दिनै बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि 38थि मुंख्लं सान। सुजित नार्जारि नोंखौ अनसुलि बिमाया गोरबोनि अननायखौ गथायनानै जोनोम होदोंमोन, नाथाय गैया नोंनि गोरबोआव अराय समनि थाखाय दुखु हांमानि दावदाब गालांबाय। नों दिनै बिखानि गोजा थैजों लिरनानै दिन्थिलांबाय दुलाराय बर' माहारिनि रायजो बिनांगौ बाथ्राखौ। एबसुनि दैदेननायाव दुलाराय हारिनाङैनो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि गोख्रों सुबुं सोमावसारनायाव बाहागो लानानै सुथुरनि आखायाव गावनि आगोमा फरायसा जिउखौ खोमानानै लानांनाय जों बयनिबो अनजालु मुंख्लं सुजित नार्जारिनि दिनै 38थि थैनाय एबा मुंख्लं सान। जोहोलाव खालामनानै सनानि न'खर दानायनि सिमां दङमोन। गुवाहाटीनि जाजेस गेलेग्रा फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव खुंजानाय मोनसे गेदेरथार सुबुं गौमा सोमावसारनायाव बाहागो लानानै गुबुन बाहागो लागिरिफोरजों लोगोसे न' फारसे गिदिंबोफिनबायमोन सुजित नार्जारिया। न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो बरपेटानि टिहु सकआव माखासे ट्राइबेल बेरेखा दुथां सुबुंफोरनि गाग्लोबनायाव जोंनि अनजालु सुजित नार्जारिया गोब्राब जोखोम जायो आरो 1987 इं मायथाइनि 12 जुन थामहिनबा दिनैनि सानाव बरपेटा रायजोआरि देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। थैनाय समसिमहालागै सुजित नार्जारिया 15 बोसोर आरो 5 दान बोसोर बैसोनि जाबायमोन। क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय बाटिपारा गामियाव 1972 इं मायथाइनि 8 जानुवारि खालि जों बयनिबो अनजालु सुजित नार्जारिया जोनोम लादोंमोन। गावनि जिउनि बिथराय बैसोआवनो माहारिनि रैखाथिनि हांगामायाव बारसोमनानै गावनि जिउनि सिमां मिजिं बिमा बिफा नखर समाज आरो बे बुहुमखौ नागारनानै अराय समनि थाखाय जोंनिफ्राय बिदाय लालांफिनदोंमोन अनजालु सुजित नार्जारिया। दिनै फुङाव मुंख्लं सुजित नार्जारिनि 38थि थैनाय सानखौ बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बादियैनो दिनैबो क'क्राझार जिल्ला एबसुआ क'क्राझारनि बाटिपारायाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव मेहेरगोनाङै फालियो। हाबाफारियाव एबसुनि थुनलाइ नेहाथारि सिबिसन नार्जारिजों लोगोसे क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं आदाराम बसुमतारी, 11 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबनि MCLA दनेश्वर गयारी, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्ममोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोर, फरायसालिमाफोरनि बिबुंगोराफोर, जिल्ला एबसुनि मावथिफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारिया बिबुंथिनि गेजेरजों मा बुंथिदों खोनासंदो। सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आरो सुजित नार्जारिनि जे गिबि मुंख्लं जानाय, बे गिबि मुंख्लं जानायानो बर' माहारिनि थाखाय मोनसे टार्निं पइन्टमोन। मानोना जेब्ला गुवाहाटीनि जज फिल्डनिफ्राय मोनसे मास गेदारिं जे हाबाफारि, बे हाबाफारिनिफ्राय फैफिननाय समाव बड'लेण्ड बेरेखा आरो बर' हारिनि सोमावसारनायनि बेरेखा माखासे उदखारि सुबुंफोरा फैबाय थानाय समाव टिहु सकआव मोनसे एटेक खालामनाय जे जाथाय, बे जाथायाव मुंख्लं सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जादों आरो सुजित नार्जारि थैनाय साननि अखानायैनिफ्रायनो बर'फोरनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनाया गुबुन मोनसे महर लादों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरैनो जों बर' माहारिया दिनै बे थासारियाव मोनफैदों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरै गिबियाव BSc मोनदों, BTC मोनदों, दिनै BTR आरो
जोंनि जे बर'फोरनि जे सोमावसारनाय आल्टिमेट गल बे आल्टिमेट गला जोबाखै बियो थांबाय थागोन नाथाय जों जाय मुंख्लंफोरनि सोमावसारनायनि फिथाइ महरै जों दिनै बे अबस्थायाव दङ सुजित नार्जारी गेदेमा बिथांजों लोगोसे जोंहा गोबां मुंख्लंफोर दंबावो गासैबो मुंख्लंफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारियानो जोङो सनमान होयो आरो जोङो सनमान होनो रोंनांगोन जाय हारियाव जाय समाजाव मुंख्लंफोरखौ सनमान होनो रोङा मान होनो रोङा बै हारियाव बै समाजाव बिर जोहोलावफोरनि जोनोम जाया होननानै सानसुमैफोरा बुंलांदों दिनै जोङो बेवहाय सुजित नार्जारी गेदेमा बिथांनि जोनोम गामि बाथिपारा जोङो बेयाव थेलेबलेब फालिदों नाथाय सेन्ट्रेलि बाक्सायाव गाजा गोमजा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जादों जोङो सुजित नार्जारी गेदेमा बिथांखौ लानानै जोङो बर' हारिया गौरब जों फिल खालामो जाय समाव सासे फरायसा हिसाबै बिथाङा फरायनांगौमोन गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय केरियार दानांगौनि सममोन नाथाय बै समाव बर' माहारिनि जे अस्तित्वमोन थासारिमोन गुबुन हारिजों नासयजानाय गादबजानाय बैफोरखौ सहायनो हायैनि बर'फोरा गावनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि थाखाय अधिकारनि थाखाय मोनथायनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बै सोमावसारनायाव बिथाङा गिबि मुंख्लं जादों दा सुजित नार्जारीनि गिबि मुंख्लं बा सुजित नार्जारीनि जौ बावनायानो जों बर' माहारिफोरखौ मोनसे दिंग्राय बिन्दोजों लाबोदों आरो दिनै जों बे थासारिसिम सफैदों दिनै बर'फ्रा गुबुन जाथिजों गुबुन माहारिफोरजों जुदि जोङो रुजुनानै नायोबा जों बर'फोराबो दिनैनि थासारियाव खम नंला आरो जों मोनसे समाव जोङो बर' माहारिखौ गावखौनो गाव मोनसे सेफ जनाव गैयै बायदि गिलुं गिलुं मोनसे अबस्थायाव दङमोन नाथाय दिनै गुबुनफ्रा बर'फोरखौ गिनो हमदों गिनायनि खारना बे नङा जे बर'फ्रा गाज्रि बा बायदि बायदि थासारिजों फैनाय बेबायदि नङा बर'फ्रा जे मोनसे संग्रामनि गेजेरजों फैग्रा जाथि बर'फ्रा जे प्रयजन जायोबा जायखि जेखि दोलोआव थाया जायखि जेखि गुबुन हान्जा दोलोफ्राव थाया मानो प्रयजन जायोबा सम जायोब्ला खौसे जानो हायो बे थासारिखौ दिनै बर'फ्रा फोरमान खालामनो हादों आरो बिनि थाखायनो गुबुन हारि बा गुबुन समाजफ्रा बर'फोरखौ दिनै गिनो हमदों दा आङो बे समाव मुंख्लं सुजित नार्जारी आरो गासैबो मुंख्लं गेदेमाफोरनो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव हरदों।